इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 19 बालाबनि 14 सिरियावहाय जोंखौ बुंदों सासे मानसिया बिमा बिफानिफ्राय न' बां थाखा फैसा मोननो हागौ आन्थाय साननो गोरों हिनजावखौ फोरबुआल' होनो हागौ। जों जेब्ला सेंग्रा जायोना हाबानि सम जायोब्ला जों सिख्लाफोरखौ नागिरो जुलि लानो थाखाय मोजां आखलनि मोजां गियाननि महरा जियानो जा आखला मोजां जाब्लानो जागोन होननानै जोङो सायख'नानै लायो बा जोङो साननानै लायो। बेबायदिनो सासे सिख्लानि थाखायबो सासे सेंग्रा मोजां सेंग्रा जाय सेंग्राया मोजां आखल बेबायदिखौ जोङो नागिरो। नाथाय बेबायदि मोजां आखलनि सेंग्रा आरो सिख्लाखौ जुलि खालामनो मोननाया जोंनि बिमा बिफानि सायाव सोनारा होनना बुंदों। बियो इसोरनि आखायाव फोरबुनि आखायावसो थायो मानोना फोरबुआसो बेखौहाय जोंनो होनो हागौ होनना बुंदों। संसाराव जों थांनानै थानाय समाव जोंनि बिमा आरो बिफाफ्रा गावसिनि दंनायनिफ्राय गावसिनि आरजिनायनिफ्राय गावनि फिसाफोरनो न' बां गारि मटर थाखा फैसा गासैखौबो बियो होजोबनो हागोन आरो होनो हागोन। नाथाय नोंनि जिउआव सासे मोजां आखलनि हिनजावखौ बा मोजां आखलनि हौवाखौ मोननाया बियो बिमा बिफानि सायाव सोनारा होनना बुङो। बियो इसोरनि आखायावसो थायो बा इसोरासो जोंनो होनो हागौ। बेनिखायनो जोंनि आसाया जोंनि फोथायनाया इसोरनियावसो थानांगौ होनना बुङो। बेनिखायनो बाइबेल सिरियाव जोंखौ बुंनाय बायदिना साननो गोरों हिनजावखौ फोरबुआल' होनो हागौ होनना बुंदों। साननो गोरों गियानि बेखौ फोरबुआल' होनो हागौ मानोना जायनोखि फोरबुखौ गिग्रा बिसोरो साननो गोरों आरो गियानि जायो होनना बुंदों। बेनिखायनो बेबायदि मानसिखौ जों मोननोब्ला जों गावबो इसोरखौ गिग्रा फोरबुखौ गिग्रा बेनि बाथ्राखौ मानिग्रा जोङो गुरै आखुनि जानांगोन। अब्लासो इसोरा जोंनो बेबायदि साननो गोरों हिनजावखौ होगोन आरो जोङो सिख्लाफोरब्ला जोंनो साननो गोरों हौवाफोरखौ होगोन। मानोना इसोरखौ गिग्रा मानसिफोरनि थाखायसो इसोरा दिनै गावनि मोजां फिथाइखौ बियो थायहोयो। बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो इसोरा आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।